Hello friends, welcome back to my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनैबो जोङो नै मोनसे गामियाव फैलायबाय। जोङो दा नोंथांमोननो जों मा खालामगोन नोंथांमोना देखायनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव। आं बेखौ नोंथांमोनखौ खावलायबाय। नोंथांमोना बेसे हायो आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै हो। आंनि थांखियानो जादों आं आगोलावबो बुंखाबाय आबादारिफोरखौ बेसे हायो आङो दिन्थिगोन। माने आंनि थांखिया आबादारिफोरखौ माने हाइलाइट खालामनाय आरो बेनो आरो। दा बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंथांमोन जों दिनैबो नै मोनफैलायबाय फिल्डआव। थालिर बागान बायदिसिना नायलाबायनो फैदोंलै नै थालिर बागाना नै आरो रबार बागान नायनोबा रबार बागानबो दं नै। बेफोरनोसै दुब्लि बारि बेरायनो मोजां मोनो नालाय जोङो। थालिर बागाना जाहैबाय बेहाय एक प्लटआवनो 40 बिगानि एसे बारा दंबावोसो। गामि मोजां मोनोलै बेरायनो। नोंथांमोन भिडिअखौ नायदो, लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, चेनेलखौबो अननानै शेयार खालामनो दाबाव। बिराद गरम नालाय बोथोरा नै दा एसे थान्दा लाबाय जोङो। एसि बादि मोनलायखाबायलै सयथिबो थान्दा मोनदोंदा फैनाय नै माबा बारा बरियाना दा मोनलायखाबाय। होद भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामलै अननानै दे। जेने थेने साबस्क्राइब खालामलै। जेने थेने खालाम। बागान 35 बिगासो दंलै बेहाय रबार बागाना। ओरै जाहैबाय ओमफ्राय नै थालिर बागान। मेजेमफ्रा एसे रानथोंसै ना। एसे थाबायनोसै जों सान्दुं साहाबो लोंनांसिगौ उखैद्रायबायबो आरो खालामो। रतन साहाजों मा जागोन? मालपवा जानोसै? मालपवा दे एसे खारनांसिगोनसो सान्दुङाव मेजेम राननायनि। मेजेमा बारा जानोसै ना। Now we are marketing at Khansi Bazaar and taking milk and other kinds of vegetables. गामियाव मोनफैलायबाय नै दा जोङो बिथां आबादारिमोनजों एसे सावरायगोन। नोंथांमोना एसे नायनानै लादो, एसे बागानफोरखौबो एसे दिन्थिनोसै ना होमबा? এনেকাই কৰিব লাগে না, ভালকে কৰি থাকক বাস। শহীদুল এটা ফরেস্ট ভিলেজ পড়ে না? আচ্ছা আচ্ছা। লেবু বাগান, গয় বাগান। बरिया ना फिथाइया। नामखौ बुंलाय। सन्थला बसुमतारी ना? गामिया फोरमायसालि फरेस्ट भिलेज ना होमबा? माखासे आरो बोथोरनि समस्यायाव फिथाइफ्रा ओरैनो गयाव गायनाय नालाय सिगां माने गया फिसा समाव सासे मानसिया बुंलांदोंमोन बे गयखौ माला मोनगोन नोङो फंबाय, नोङो लेबु गायना हो होनायखाय आं लेबु गायनानै माने बहुत थाखा फैदों आरोखि। आच्छा बहुत थाखा फैदों होमबाथ' लेबुआव फिसाफोरखौ बेजोंनो फोरोंलांनो हादों आरोखि। लेबुजोंनो? औ आच्छा जानाय लोंनाय दा खुदिया देग्लाय बे फाइनालाव माबायदि जायो मिथिसिगौ आरोखि। मथथे आदैया माने लेबु बागानजोंनो बहुत माने निदान सुंदों आरो ना? औ निदान सुंदों। होमबाथ' जोङो आरो माखासे मानसिफ्राखौबो आं थोनदों। जोंनि बर'फ्रा हाया लांगाब लुंगाब गोग्लैनानै दं, गुबुन जाथियासो बहुत थाखा बोखाङो गाय होननानै। ओमफ्राय दा आंनिफ्राय लेबु फुलिखौ द्लाम मानसि लांदों आरो नैबे रायजोनियाबो 6 बिगासो फुलि लांदों, बेहाय 18,000 मोनदों आरोखि आं। औ फुलियाव फानजेननायनिफ्राय 80-90 हाजारसो फुलि फानजादों आरोखि हाजारनि। औ आं दा फैनानै बोरायबायबो आं फाननायाव खानायावबो हाला, बेहा सोलिथारला। बेनिखायनो आं एसे बाद होबाय देग्लायनोबा आं बेखौ
बादि सम्भाबना जानानै दङ दा औ माने बेखौ गोदान खालामफिनगोन बोरायबाय आदसा ओरैनो खै बोसोरसो जाखो बे बागाना बे जाबाय आं गायजेननायनिफ्राय 18 बोसोर जाबाय 12 बोसोरखौ कमप्लिट औ नैबेनो थायगासिनो दं औ थायो 12 বছৰৰ পৰা কন্টিনিউ পাই আছে মানে আঁতৰপৰা কৰিছে আচ্ছা শহীদুল আপনার এই এরিয়াত ফরমাইশালী এরিয়াত কি খেতি করে আমাৰ এইটো এৰিয়াত ফৰ্মাচুলি ফৰেষ্ট ভিলেজ এইটো মানে ইয়াতে মানে বেহৰ বেছি নহয় মানে কল বাগান তামোল বাগান লেবু বাগান এইবিলাক আদি বাগান কৰি মানে ইয়াতে চলি আছে কিছুমানে ধান কৰে কিছুমানে বেহৰ কৰে এইবিলাক কৰি আছে বৰ্তমান মানে এইগুলা খেতি কৰি আছে কৰি আছে আমাৰ এইটো ফৰ্মাচুলি আচ্ছা কিবা হাতী আহে নাকি এইফালে এইপিনে হাতীটো আহে আৰু এইটো হাতী মানে আমি বৰ্তমান প্ৰটেকশ্যন মানে কাৰণ দিয়া হ'ল ৰাইজে মিলি কিনি এইটো বৰ্তমান আহে তথাপিও আহে এটা দুটাকে আহে কিন্তু হাতীবিলাকে বেছি ক্ষতি কৰাৰ কাৰণে এতিয়া কল বাগান আৰু লেবু বাগানে বেছি কৰি আছে ধান খেতিটো কমাই দিলে মানুহে কৰাই দিলে মানে হর্টিকালচারটো বেশি মানে গুরুত্ব দিছে আর কি না আচ্ছা ঠিক আছে ধন্যবাদ থাকিল না আদিনিसिमबो माबा थाबाय साबायखर थाबाय आदै सन्थलानिफ्राय जों फैफिनबाय नै ओमफ्राय दा लेबु हरबाय आदैया एसेसो लानानै फैबाय बिथाङा थारैनो जोबोर मावथि Pintura.